nilai lebih sedang nih minggu kayak mana nih sih kan kau kayak yang dah namun bah nah aku belum nanti sontak aja baik kayaknya dah nih nunggu apa kan nunggu ya nunggu apa bas lalai bikin hugan nih ayo hanu ngapa mater ang sebenarnya honi kajuk kagiya सिङावनो गारि फाथायहराखै बे मालदाखै सिनावसो गायफैग्रोबाय थु थांसै नानि मैया जोंनाव गायनो लिंनाया आयै बिसिनावसो फैबाय फैसा मेरलाखाय मालदारखाय बिसिनावसो फैबाय बिस्रासो अखानायै थांबाबो मोनबाय हा नङा माथो आइ आजिखालि फैसायासो सिनायसै खुगानि रावफ्रा रावानो नंला नै आइ जों गोरिब गुन्द्रानि फिसाया एसे गाननाय जोमनायफोरा लंपेन्ट संपेन्ट गानब्लाबो बखियो गैयिनि फिसाया आखल गैया महरबो गैया आखलबो गैया बिदि बुङो नै आयै गैयिनि फिसाया जेरैबो दायखा बयबो नाख्रेबनो मोजां मोनो गैयिखायनो बयबो एखे नङा फिसा बयबो गोनांफ्रा बिदि सानजोबा सोरबाल' आरो सोरबा माहाजोननि फिसाफ्रा जोंनि स्कुलाव फरायनाया लेबेल नायनानैसो लोगो जानांगौ गाननाय जोमनायफ्राबो बिदि जालायबावो आयै गासिबो होनजोबा आयै खायसे माहाजोननि फिसायाबो जि मोजां थायो अनो आंखौबो आयै लोगो जायो हा बेखायनोथ' होनदां आइ बयबो एखे नंजोबा बयबो बिदि एखे जाजोबा मानसिनि जिउ बे बुहुमाव बयहाबो मोनथाय दङ धोनि गोरिब इकुवेल आंबो गोदोनि प्रम'सन पाससो आइ ने आइ ने जोंहा बिमा फिसा सानैजोंबा लासै गायनो हायो आइ औ आइ खाफालाव गोनांखाय खाजेवा साख्रियावला फिसाय मोनदों आंनि खाफाला हालुवा नालाय गायनाय फुनाय मावनाय दांनायजोंनो न'खरखौ फोथांगोन औ आयै आरो जोंखौबो नोंसोर आइ आफाया लेखा फोरोंदों खस्थ'ब्लाबो बिनि फिथाइखौ जों होफिनगोन आयै औ आइ लोखि सना दे लोगो रह गरम बन्द'आवनो गायनाय फुनाय सोलोंना लाखा जाहाथे जेरावबो आखा फाखा जायो जाहाथे गोरिबनि फिसाया आखल गैया बुंनो हानाय नङा रावबो आइ थांनोसै जोंहा बिमा फिसानो सानैजों फुबाय अखाबो बारा हाबाय गगाफोर मोनलाबायगोन थुदो थांसै औ आइ थुदो